Word boy. Welcome to เดี๋ยวจะให้ไหน Hello guys, welcome back to the channel. नोंथांमोनखौ back नि डेमल ब्लग आरोबाव दिनै मोनसे गोदान भिडिअ बनाय जालायबाय लोगोफोर ओमफ्राय अखा हाबाय दं दहाय फुंनिफ्रायनो हागासिनो आरोना दासो गारदो ओमफ्राय अखाया ओमफ्राय आं नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना ओमफ्राय संफ्रां जानो नागिरदों र' आरो लानि न'आव संफ्रां बिराद थायना दङ नैखौ जानि एसे स' गाइस हानना जानोसै आरोना दासो ओंखार मोनदों न'निफ्रायनो भिडिअ हमनाय नों एसे ब्लग खालाम आं हमना नै दासो अरजिनि र' Saya kayak bendang gitu. Bere kiri beku mak. Oi, betul kan? Banyak kat coba kiri manusia. Thailand kiri nak, Geli kan? Hai. Dari mana dari home dari? Dari home nih. Dari hasil. Ah mana nak gompai? Dari mana mereka hello guys. Kenapa? Video call live kamu nak? Bener? उल्टा उल्टी घूमने जा बैठे किंतु नहीं नहीं होले नहीं मार साले का खोपड़ी तोड़ साले का नहीं मस्त gitu मजा नहीं dah okhla bay ये okhla नहीं से ना ini आराम से ada ada lah अंदर ये mana लोग dan biling मारो मुझे मारो गैया अखा बाबा गामियाव ओंखारलांनि दहाय फुंनिफ्रायनो थाङोमोन उन्दुनाय जायै थांसै आरोना फिसा जाबाय दंथ' बाबा दहाय थांसै बरिया संफ्रिङा गोदैथार आं गामियाव मोनफैबाय ओमफ्राय नै जाबाय बिगाब नै जाबाय सानफुं नै जाबाय प्रितम माखौ जानाय हाथायखौ नायनि हाथायखौ जि होननाय नोंनि हाथायखौ नायनि सक्ला जुनाय नामा नायनो फै बिथांमोना दुब्बा खेला गेलेगासिनो माथोलाय हा बे बारावनो गेलेबाय नोंसोरो Wah. Naik besar. Wah. Oh, jalan nang ya. Oh, narik Anda. Ya. Buka besarnya. Wah. Moja. Ya. Oh, jadi ada. Biथांमोना माबा बोथोरावनो नारें जानो अखा बोथोरावनो एन्जार बिथांमोना नै सोलाबाय दं सोलासोबाय दं बियो अच्छा माबायदि सार नामा दै गोजा गासिबो दै जाजोबदो नों जागोना जाया नै बिथांमोना दैबाबो गेलेबाय दं Ngelek फिलायबाय नोंना मा नाम दाउला माथो दाउलासोनो नोंगौ दाउला नोंगौ आरो ओमफ्राय नोंना मा नाम खोन्थानाय थाइलासो ओमफ्राय नोंना मा नाम खोन्थानाय कारतुस सोर कारतुसालाय बोरमा कारतुसालाय nama बोरमा नोंना मा नाम असो खोन्थानाय नामखौ nama daula नामखौ Mbak Sip? Mana sip?
Ini nalai ini nama. Karton. Ini nama. Karton. Karton. Ini nalai. Ini nalai begitu. Hina ada. Ada. Nama ada. Apa ini nalai ini? Hina ha. Lutha sih. Nama ha. Lutha. Nama lutha. Ini nalai ini. Hina kapur. Kapur. Nama ni Zisha. Kapur sah. Ini nalai ini. Ini mana mina? Sompro. Nalai baru sompro pada sini malai. Ya. Mana kena ni ada? Maram Manjagran bukan semua ada. Bintang ni channel ke subscriber, like, comment harus. Yang tadi nasi ku biarkan. Oh. Untai channel. अच्छा विराट डेमेकल देने सही में गाइस वाओ नाइस हिया Sembarlah. A few moments later. एक तो माके 10 मिनिट फैदो आन्दोआन फै 7 मिनिट नै 40 मिनिट हेबाय इसोरो अखा थोननानै साथाव खामानि Halo teman. हट कटु सोर बिराट गोबाव हेबाय आंखो 40 मिनिट हेबाय आं नि जना साफि सालायबाय Yesin dong ya. अडिस्टारनो थेंक इउ फंबाय Gue ending ontai sih. हा Dengan dia yesin deh. अ मा गला बाखायो मानसिफोराबो बेरायनोसै दहाय उन्दुनाय दासो सिखारनानै फैबाय आरोना ओमफ्राय एसे मोजां गोथां फिउ नायलायनोसै गासिबो गमा गुंखां गायखां माइ बरिया जाना दंना गोसोफोरा जाजोबनोसै बेखौ होनो वेलकाम टु मा होनो दावदैबिलि फोथाराव नोंथांमोनखौ गासिबो बरायबाय नाय भिउखौ बरिया गाइस एकदमबारे गोसोफोरा एबार सलिड मोनसिनो थांबाय थानोसै आरो बेरायनोसै बिदिनो माबा खालामनो अखा बोथोर जेराव थांथार जाया दहाय फुंनिफ्रायनो उन्दुनाय नालाय बेरायनो फैबाय गोसोफोरखौ थाजिम मोननायनि स' गाइस नै भिउखौ नायना लादो नोंथांमोना गोथां सोमखोर नोंथांमोननि साइड जे बिदि एकदमबारे गुवार फोथार गैगोना गैया ज' कमेन्ट खालामबानो जाबाय गाइस नै जा लोगोसे बिथांमोन फंबायमोन दङ एक्टर बिराद एक्टर नै जा बिथाङा बिराद लाजियो बेखौ खोन्थाना थारनाया दिनै गाइस नोंथांमोन सिगाङाव Jangan videoa. नै बिथाङा थाखुमाबाय थायो Gila jangan. मा होनदों Handsome kayak mokhang kita kan bayi. अ हेनसाम गाय मोखां थाखाय नै वोट बा फुङाव लांजोबबाय एकदम अबाव थांना बै अबाव मा होनदों मबाइल खालामजोब्बाय बेयाव एसे हायनाय मबाइला खालामलांजोब्बाय नोलै बाइकनिया Mobil sih. लाजिना खारबाय आबैया जोंहा दा दावस्रि खुबैनो ओइ मा जाखो थै खुबैनाय मालाय आरामसे माबानायखायनो माबायदि माबा मानसि हिट मोनखाबाय आं गोसोखौ बा दहाय फुंनिफ्रायनो उन्दुनाय खोथा दासो फैनो मोननाय खोथाना आरो फोथारनि भिउखौथ' बुंनो नांखाया नालाय बिराद हिट नोंथांमोना माबायदि नुदों फोथारखौ कमेन्ट खालामदो गावसिबना हो खालामजोब कमेन्ट होखावजोब हायोबा लोगोफोरनो सेयार खालामदो गाइस नै जोंना फोथार गेजेराव बरिया माबा दं आरोना फख्रि गोसोबानो गरम बोथोराव बारसोमनो हायो आरोना ओमफ्राय जोङो मैया जोंनि खाथियावथ' मोसा फैदों नालाय गाइसमोन ओमफ्राय दिनै हमबाय आरोना ओमफ्राय मोसा फैदों नालाय जों मैया जना दंफैयोमोन आरोना मानसिफोरा गिनानै खाराखै नाथाय जोङो गिबाबो फैदों आरोना ओमफ्राय जोंना टारगेटआ ओरैमोन आरोना मोसा फैबा इयाव बारसोमनानै इयाव थाहैगौमोन आरोना बे खासियाग्रा नुनायाव दैमा दिप रखम दं गेजेराव बिदि हायोमोन आरोना मोसाया जानो लुबैथारबाथ' जोंखौ जागौमोन थेवबाबो जोंना टारगेटआ ओरैमोन आरोना बारसोमनानै इयाव हाबैनाय थ' नै भिउ बरियाखा गाइस मा बुंनो एकदमबारे बुंनो नाङा स' गाइस भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब एन्ड कमेन्ट खालाम दाबाव ओमफ्राय चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लांदो गाइस ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेनोमोन गाइस माबायदि मोनखो दिनैनि भिडिअखौ कमेन्ट खालामबानो जाबाय थ' नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन गाइस बोथोराबो एसे मोनाबिलि जाबायना एसे दोमैलुलु ओमफ्राय केमेरानि माबायाबो मोजां फैया क्वालिटियाबो बेनिखायथ' आं दोनथ'नोसै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो ओमफ्राय जों दसे बेरायनानै न'आव थांसै आरोना गाइस बाय बाय दिनैनि थाखाय बेनोमोन गाइस नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन गाइस बाय बाय